मथा भाइयासो खालामदों जोंना नै बिसोर मथा भाइ नै मोनानि भिउआ फाइनाल हेल' एभ्रिवान आंनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायनाय थाबाय आं दिनै नै क्रिसमास ट्रि साजायनो नागिरदों नायलांबाय थादो नोंथांमोना जोबजासिम हानद' लोगोआव गैया नों गिदिंबानो जायो आयौ आंसो गिदिंबाय क्रिसमास ट्रिया लाथ'न आं स्टार लाइनि स्टारजों लाइटजों लागायसै दा वाव लाइट लागायसै जाबाय नै मोनायाव देखायगोन आं दाहाय लाइट्सखौ माबायदि जोङो फिथा गाइस फिथा मडार्न टेकनिक फिथा सावनाय नै बेयावसो सावो साखनियावसो ओमफ्राय कुकारा नायदो कुकाराव सावो बे कुकारावसो सावो जोंना मडार्न टेकनिक जाहैबाय बै गोजाम टेकनिकआव रोङा फिथा सावनो रोङो बेयाव होबाय नै अनखौ जोसा माइरं सोरनि माइरं आंखौ दालाय जोंनि लोगोनि उदालगुरिनि उदालगुरिनि बेखौहाय बेवहाय होबाय नै आराम थाखायो गाव हारसिंनो दा मोनसिगोन बियो दा आरामनो गोरोंथार आङो जाबाय नै मोनबाय बेखौ दा खांसिगोन नै जाबावखासिगोन सासेया होफिनसै दायो आंहा जानोसैहाय आदै गुदुंथारहाय बे गुसु दङ गुसुखौ जा गुसुखौ जाना नङा बे मोनसेया गुसु नै मोनानि भिउआ फाइनाल लुक नै गिफ्टआ नै जोंना हांसोबो हांगासिनो दङ नै बेयाव मासे नै मेगन फंबाय जाहोनो नागिरदों मानि फैसा मोनदोंथाय हनै बिसोरबो लोगोफोरबो ओमफ्राय नै सोलांनो नागिरदों नालाय ओंखायनो नै थबसि माबाफोर देना होदों मस्ला मस्लि देनायाव एसे हेफाजाब होदों सोलाबफानो फ्रियाव नागिरदों नालाय ओंखायनो बिथाङा जाहोदों नै सिरियास मदाव दं बिथाङा भिडिअ मदाव दङ जोंना अमाया नै क्रिसमासनि अमाया 24 फुंना दिनै नै अमा सिथारबाय जोंहा बिगुर खुनो नागिरबाय नै अमाखौ माखासे खुजेनबायानो दै गुदुं होनानैसो खुयो बिदि खालामबा थाबनो गयो अमा गुयोनो खोमोना बेनिखायनो बिदि खालामदों नै दंनिया अमाजोंनो गेलेबाय गावसो थादों बायदि बे हरनि मेगदुर मोना सिथारगासिनो नैबे अलथियाथ' सेराव जिरायनानै नायग्रा जोंना जाथारसै ओरै खावसेयाथ' हाखाबाय ओरै खावसेल'सै अमाया क्लिन जाजोब्बायनो जोंना अमा दिसि खोमाया नै नै अमाया रेडि साफा जाजोब्बाय अपारेसन
Abouni खबरिस्तानाव थांनो नै रेडि जागासिनो दङ हिसाबैनो थांग्राफ्रा रेडि जाबाय नै दानो थालिरा फैबाय आसलसो थिखोग्रायाबो साइज लाइफाय मोजांखौनो गाज्रि खालामना होबायहाय मा होनबावनो जि जादा Christmas decoration ni Abouni खबरिस्तानखौबो decoration खालामहैनांगौ नालाय बिनि थाखाय एसे फोसाबहैनांगौ नालाय बिनि थाखाय थांगासिनो जोङो इयाना हालुआ मालाय इयाना नै ओरैथिंबो फैदा जागायजेनबाय जोंना Christmas decoration खालामनाया थिखोग्राया नै इयानोसो लाइफां थिखोग्राया औरो थाबायनोबो रोङा हाग्रा दानस्रांथिदों हनै दाबो जाया सफैबाय जोङो आबौनि खबरिस्तानाव खामानि मावग्राफ्रा नै बिराद गोबाव जाबाय आबौ थैनाया आबामोन उन्दैयावनो थैदों जोनोमबो जाबावाखै जोनोम जाबायहाय आदैया बेसेबां इयार्स जाखोमोन आबौ थैबा आङो क्लास 8 पास जानानै थाबायमोन 1989 आवनो थैनाय जानुवारि 15 January 1989 नै बेयाव लिरनाय दंखायो र' नोंखौ आंखौसो बुदों नै क्लिन जाजोब्बाय नै दायो हरावहाय माबानोसै केन्डेल सावफैनोसै लाइफां गायबाय मथाबायासो खालामदों जोंना नैबेसो मथाबाय थांफिनसै जों जायो जोङो न'निखौ डेक'रेट खालामहैनोसैलाय दायो नै आं दायो जोंनि न'नि डेक'रेसना मारै खालामदों खिथालांसै लाइट्सफोर लागायदों नै स्टारा गोजौआव लाइफां गायबाय नै बिदि साजायबाय फांथाम गायबाय लाइफांखौ नै क्रिसमास ट्रिया आंना बेनोसै मोनानि भिउखौहाय आङो गाबोननि भिडिअआव होफागोन दिनैनि भिडिअआ बेनोसै मेरि क्रिसमास गासैखौबो इसोरा बोर होथों क्रिसमासनि ब्लेस क्रिसमास फालिनो हाथों गासैबो थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जौसिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बाय